खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों आरो बे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय भारत उदांस्रि सानजों लोब्बा लानानै दिनै बिटिआरनि बिखायाव फिन आरोबाव गोदान नेशनेल पार्क महरै फोसावनाय जाबाय आरो बे बाथ्राखौ फोसावदों रायजोनि गिबि मन्त्रि डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा और बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांमोना दिनैनि बे भारत उदांस्रि सानजों फालिनायजों लोब्बा लाखिनानै बिटिआरनि बिखायाव फिन आरोबाव गोदानै नेशनेल पार्क फोसावनाय जाबाय। बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय बोसोर सिगांसो एबा बोसोरसे सिगांसो रायमना नेशनेल पार्क महरै फोसावनाय जादोंमोन। बे समाव जों फोरमायनांगोन बिटिआरनि बिखायाव दिनैसिम गासै मोनथाम नेशनेल पार्क महरै फोसावजाबाय आरो बियो बर' हारिनि थाखाय जोबोरैनो गोग्गाथाव बाथ्रा होननानै एबा गोग्गाथाव खौरां होननानै बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला बिटिआरनि बिखायाव गासै मोनथाम नेशनेल पार्क जाहैबाय। फिन आरोबाव दिनै 78थि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बिटिआरनि बिखायाव फिन आरोबाव सिकनाझार नेशनेल पार्क महरै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमंत बिश्व शर्मा बिथाङा भारत उदांस्रि सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै दिनै फोसावनाय जाबाय आरो बे बाथ्राखौनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङाबो बिटिआरनि बिखायावदि गोदानै आरोबाव नेशनेल पार्क सिकनाझार नेशनेल पार्क महरै गनायथि मोनबाय एबा फोसाव जाबाय बेखौ लानानैबो बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावदि बर' हारिनि थाखायनो एबा बर' हारिनि थाखाय एबा बिटिआरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनायजों लोगोसे बर' हारिनि थाखाय मोनसे दिनैनि साना जारिमिनारि सान होननानै बुंनांगोन, जेराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' आरो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोननि नाजानायजों लोगोसे गुबुन बर' हारिनि दैदेनगिरि बिथांमोननि नाजानायाव फिन आरोबाव दिनै 78थि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै बिटिआरनि बिखायाव गोदानै नेशनेल पार्क फोसावनाय जाबाय आरो बे नेशनेल पार्कनि मुङानो जाहैबाय सिकनाझार नेशनेल पार्क आरो बे सिकनाझार नेशनेल पार्कआ दिनैनिफ्राय बिटिआरनि बिखायाव नेशनेल पार्क महरै गनायथि मोनबाय। थारैनो बे समाव जों जोबोरैनो गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन आरो बेनि अनगायैबो थांनाय 2020 मायथाइनि 23 जानुवारि खालाराव बिटिआर गोरोबथानि जाबायदि दफा दङमोन बे दफाफोरखौ मोनफा मोनफा मावफुंलांनो हानायखौ जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'जों लोगोसे रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमंत बिश्व शर्मा बिथाङा। लोगोसे रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमंत बिश्व शर्मा बिथाङा फोरमायबावदोंदि बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै जाबायदि सनितपुरनि गामिया हाबनांगौ दंमोन बेबायदिनो सनितपुरनि बर' गामिफोरा बिटिआरआव सोसननो हानायखौ लानानै जोबोरैनो गोजोननाय बाथ्रा बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमंत बिश्व शर्मा बिथाङा। दानिया फैदो बिटिआरनि बिखायाव फिन आरोबाव सिकनाझार नेशनेल पार्क महरै फोसावनायखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमंत बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांमोननि बिबुंथिनिफ्राय जों आबुङै मिन्थिना लानि। অসমৰ 7খন ৰাষ্ট্ৰীয় উদ্যান কাজিৰঙা, মানস, ডিব্ৰু ছৈখোৱা, ওৰাং, ৰায়মনা, দিহিং পাটকাই আৰু নামেৰিৰ লগত অসমৰ 8খন ৰাষ্ট্ৰীয় উদ্যান হিচাপে বিটিএডিৰ চিকনাঝাৰক আমি ঘোষণা কৰিবলৈ পাই গৌৰৱ অনুভৱ কৰিছোঁ। অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ। 2021 চনত আমাৰ বহুত বছৰৰ পৰা যি নিজৰ ষ্টেটাছ হেৰাই পেলোৱা ৰায়মনা নেশ্যনেল পাৰ্কটো মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই 5 জুনত ঘোষণা কৰিছিলে। আজি ৰায়মনা নেশ্যনেল পাৰ্ক আমাৰ বহুত ভাল হৈ উঠিছে, ইয়াত পৰ্যটক অহা আৰম্ভ হৈছে। বহুত ভাল এটা পৰিৱেশ। পুনৰ আজি 391 বৰ্গ কিলোমিটাৰৰ চিকনাঝাৰ ৰাষ্ট্ৰীয় উদ্যান আজি ঘোষণা কৰিছে। মই মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ। এই ৰাষ্ট্ৰীয় উদ্যান ঘোষণা কৰাটো আমাৰ যিটো পৰ্যাবৰণ আমাৰ যিটো এনভাইৰনমেণ্ট সেইটো বেলেঞ্চ কৰাৰ লগতে আমাৰ যিটো গ্লোবেল ৱাৰ্মিং ইয়াত বহুতখিনি যিটো আছে নেচাৰটো বেলেঞ্চ কৰাত বহুতখিনি কণ্ট্ৰিবিউট কৰিব আৰু এই অঞ্চলত যিখিনি ফৰেষ্ট এইটো ৰেষ্ট'ৰ কৰাৰ কাৰণে এইটো ডাঙৰ এটা পদক্ষেপ হৈছে। বিটিআৰ অঞ্চলত 34% আমাৰ ফৰেষ্ট আছে, কিন্তু সেই ফৰেষ্টটো আগতে বিভিন্ন কাৰণত লাহে লাহে এইটো ধ্বংস হৈছিল।
আছিলে এটু পুনৰ ঘূৰাই আনাৰ কাৰণে আমি আপ্ৰাণ চেষ্টা কৰিছোঁ আৰু আজিৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ ঘোষণাই আমাৰ বিটিআৰ অঞ্চলৰ কাৰণে বহুত ডাঙৰ এটা আশাৰ ৰেঙনি আৰু আমাক উৎফুল্লিত কৰিছে যে অনাগত দিনত বিটিআৰ অঞ্চলৰ যিটো আমাৰ বায়োডাইভাৰ্চিটি সেইটো আমি ৰেষ্টৰ কৰিব পাৰিম সেইটো মই আশা কৰিছোঁ। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि खुंगा 43 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय जानो थांगासिनो दं। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय थाद'नाय गैयै हाबा मावबोगासिनो दं। बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ गोथाङै दोननो आरो गेरेमसा बर' माहारि दालांनो थाखाय बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै देग्लायबो 4थि खेबनि थाखाय मोन 21 दखरा आफादनि गेजेराव 13 बोसोर बैसोनि सिङाव हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ फैगौ 2024 मायथाइनि 28 जुलाइनिफ्राय 11 आगस्तनि गेजेराव RNB मेम'रियेल अमालगामाटेड गोजौ फरायसालि गाम्बारिबिलनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों। बेनिखायनो गेलेमु बिथिंखौ आगानसे दावगाहोनायनि मिजिं लानानै खुंनाय हाबाफारिखौ फैगौ 28 जुलाइ खालि बेखेवनाय हाबाफारियाव जोलुर मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै थुलुंगा होफैनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै हांख्रायहरदों।